दिनै नैबे दतमा बिजेपि मण्डलनि सिङावनो कापुरगाव गामिनि नैबे मा होनो जिरायसालियाव जयनिं हाबाफारि लानाय जादों। बेवहाय फारियै मैनातुलि, रामफलबिल आरो मैनागुरि गासै दरथाम गामिनि बेहाय जमा जानानै जयनिं जादों। थांखिया बेनो, बिथांमोना बिजेपि दोलोखौ मोजां मोनदों आरो दतमा समस्ति हिसाबै बिजेपि दोलोखौनो देरहाहोनायनि थांखि लादों। मानो होनोब्ला गोबाव बोसोर दतमा समस्तिया दिनै गोग्लैसोनानै दंमोन। दायो मनरन्जन ब्रह्म बिथांनि जे राफोद केन्डिडेट दिनै मोननो थांनो नागिरनायाव बिथांमोना गासैबो दिनै आग्रह जादों आरो बयबो लैहोर लैहोर फैनानै दिनै जगदान जाफैदों। गासै बेवहाय 90निबो बारा। आंनि मुङा खन्थाइस्रि दैमारि, कापुरगाव। आं गिबियाव बिपिपिआवमोन, ओमफ्राय बिजेपि जानाय लोगो लोगो आं दा बिजेपिआव फैबाय आरो। औ, दिनै आङो न'खरनि सुख सान्ति आरो फिसा फिसौनि इयुननि मोजांनि थाखाय बिजेपिआव दिनै आं जयेन लाफैनाय जाबाय। মনোরঞ্জন দাস, রামফলবিল বজাৰ। আমি বিজেপি দলক ভাল পাওঁ, সেইকাৰণে যোগদান কৰিছোঁ। আমি আগত BPF-ত আছিলোঁ।